खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव बिग आपडेट लाना फैदों लोगोफोर दिनै एग्जिट पोलनि हिसाबै जोंहा गासैबो एमएलए फोरनि आपडेट लाना फैदों लोगोफोर दिनै प्रमोद सार लरेन्स लेरि सार जोंहा सेवालि मेडाम प्रतिभा ब्रह्म मेडाम ओमफ्राय लोगोसे जोंहा दिपेन बर' सार जोंहा बिश्वजित दैमारि सार ओमफ्राय जोंहा फैला बरगयारी सार लोगोसे राकेश ब्रह्म सार बिथांमोननि गासैनिबो आपडेट होगासिनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाफोर ओमफ्राय मा होनबा देरहायोबाथ' ओरै गाजा गोमजा पार्टि जाखागोन नङा होनबा लोगोफोर जा बमा गावनाय एकदमबारे गाबोननि दिनाव लोगोफोर पार्टि ओरैबायसि नङा होनबा धाम धुम लोगोफोर नङा होनबा नोंथांमोनाबो अबि समिस्टियाव जाय एमएलए फोरनो भट होदों लोगोफोर नोंथांमोना फैसा बिनानै एकदम पार्टि खालामनांगौ गाबोननि दिनाव खुसिनि दिन ओमफ्राय सोरनिबा दिनाव माने दुखुनि दिन जागोन जेननाय देरहानाय नङा होनबा लोगोफोर माने जोंहा एमएलए फोरा माने दासान्दि माने देरहाना दं एडभान्सलि नोंथांमोना आं दिनै गुवारै फोरमायनो थांगासिनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय बिराद इन्टारेस्टिं जागोन जोंहा दिनै फैला बरगयारी सार लोगोसे ओमफ्राय जोंहा दिपेन बर' सार ओमफ्राय बेजों लोगोसे जोंहा क'क्राझार समस्टिनिफ्राय जोंहा सेवालि मेडाम लोगोसे लरेन्स लेरि सार नङा होनबा ओमफ्राय जोंहा मा होनो प्रमोद बर' सार ओमफ्राय जोंहा बेजों मा होनो बिश्वजित दैमारि सार ओमफ्राय जोंहा प्रतिभा ब्रह्म बिथां मेडाम नङा होनबा दा बिथांमोननि गासैनिबो लिस्ट आपडेट लाना फैदों लोगोफोर दासान्दि माने एग्जिट पोलनि हिसाबै दा बिथांमोना गासैबो देरहाना दं खिन्थु गाबोननि दिनाव लोगोफोर जों फाइनेल रिजाल्टखौ खोनानो मोनसिगोन लोगोफोर दा गासैबो माने दासान्दि मोजां माने रिजाल्ट मोनदों ओमफ्राय मोजाङै नाम्बार मोनगासिनो लोगोफोर दा एसे एनै माने कम बेस दङ दा थेवबो जों लोगोफोर माने एग्जिट पोलनि हिसाबै आं लोगोफोर नोंथांमोना अबे समस्टियाव अबे डिस्ट्रिक्टनि माने जोंहा दा केन्डिडेटफोरा देरहाना दं नोंथांमोननो गुवारै फोरमायनो थांगासिनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नाय ओमफ्राय बिराद इन्टारेस्टिं लोगोफोर ओमफ्राय दा लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो बुंनो नागिरदों जोंहा सेवालि मेडाम ओमफ्राय लरेन्स लेरि सार बिथांमोनाथ' माने एकदम स्ट्रंलि माने पावारफुल नङा होनबा बिथांमोना दिनै माने हाग्रामा सारनि मेडामनि माने फार्स्ट टाइम देग्लाय गेलेनाय इलेक्सन माने बयबो आसा दं देरहानायनि बेजों लोगोसे जोंहा लरेन्स लेरि सारा बारे एकदम स्ट्रंलि नङा होनबा नोंथांमोना मिथिखायो जोंहा UPPLनिफ्राय दा सानैखौबो जों माने कम्पेयार खालामनो हाया लोगोफोर जेनगोन माबागोन देरहागोन होननानै खिन्थु सानैनि गेजेराव दा सोर सासेया देरहागोन बिराद इन्टारेस्टिं जागोन नङा होनबा भिडिअआ ओमफ्राय दा सानैबो स्ट्रंलि नङा होनबा माने मोजां खामानि मावदों सानैबो माने ओमफ्राय माने दा सेवालि मेडामाथ' फार्स्ट टाइम नङा होनबा बिदि खामानि मावनो हास्लाबाखै बिथाङा दा माने खिन्थु मावदों होनना खोनानो मोन्दों रायजो राजानि जोंहा माने प्रेस मिटनि गेजेरजों दिनै जेब्ला हाग्रामा सार थाया न'आव रायजो राजानि थाखाय गोबां खामानि मावदों होननानै खोनानो मोन्दों दा जोङो बिथांमोन सानैनि गेजेराव जेननाय देरहानायखौथ' नुखागोन सासेनि गेजेराव खिन्थु सोर सासेया देरहागोन नङा होनबा दा माने भटआ माने 50-50 एसे खम बेस जाना दङ जोंहा सेवालि मेडाम ओमफ्राय लरेन्स लेरि सारनि गेजेराव ओमफ्राय बेराफारसेथिं जोंहा बिश्वजित दैमारि सार प्रमोद सारनिबो माने बिराद इन्टारेस्टिं नङा होनबा एकदम माने बिग स्ट्रं लिडार नङा होनबा सानैबो ओमफ्राय दा प्रमोद सार देरहागोन ना बिश्वजित दैमारि सार देरहागोन ना बेबो मानसिफोरा हुलुस थुलुस जागासिनो माने सोर सासेया देरहागोन दा लोगोफोर जोङो माने जेननाय देरहानाय थाखाखै नङा होनबा थेवबो जों माने बिश्वजित दैमारि साराबो बिराद मोजां नङा होनबा रायजो सभानि सासे MLA ओमफ्राय जोंहा माने प्रमोद साराबोथ' जोंहा UPPLनिफ्राय माने प्रेसिडेन्ट हिसाबै दं नङा होनबा दा बिथाङाबो बिराद मोजां खामानि मावदों माने जों माने बुंनो हाया आरो माने जों माने बिदि खामानि मावाखै होननानै मावदों रायजोफोरनि थाखाय एसे एनलाबा मोजां खामानि मावदों बेराफारसेथिं जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव माने रिहन दैमारि सारजों जोंहा दिपेन बर' सार मा होनबावनो लोगोफोर एकदमबारे 50-50 बिथांमोननि भटआथ' ओमफ्राय दा फार्स्ट टाइमाव आङो सानदों आरो एसे माने रिहन दैमारिया एसे खम चान्स दं बायसा मोन्दों खिन्थु आङो दिपेन बर'खौ बांसिन चान्स दं होनदों माने 100नि मादाव 19% माने नाम्बारखौनो होथ'बाय दासान्दि आं माने एग्जिट पोलखौ माने बेखौ बुंथ'ला आङो माने फाइनेल डिसिसनखौ माने आं बुंथ'ला ओमफ्राय फैयै जोंहा बाक्सा डिस्ट्रिक्ट ओमफ्राय जोंहा मा होनो फैला बरगयारी सार ओमफ्राय जोंहा मा होनो राकेश ब्रह्म सार बिथांमोनाबो माने बिराद गोख्रों स्ट्रं ना होनबा ओमफ्राय जोंहा फैला बरगयारी सारा ओमफ्राय फार्स्ट टाइम खिन्थु राकेश बर'नि थाखाय माने राकेश ब्रह्म सारनि थाखाय माने बे फार्स्ट टाइम नङा दा बिथांमोनाबो बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय बिराद स्ट्रंलि नङा होनबा दा लोगोफोर ओमफ्राय दा गाबोन दिनाव नेनोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय आं गाबोननि दिनाव सोर देरहायो सोर देरहाया फाइनेल डिसिसन होगोन लोगोफोर लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदों लाइक साबस्क्राइब शेयार खालामनानै थेंक इउ स' माच